लोगोफोर आं दिनै नैबे जाबाय सारि आरो बियो सारि अनलाइननिफ्राय अर्डार खालामनाय आरो बियो सारि बेखौ आङो दख'ना बनायगोन ओमफ्राय बे दख'नानि जखा लागोन आरो आङो नै बे दख'नानि जखा लानानै बेखौ सारिखौ आङो दख'ना बनायगोन ओमफ्राय बेखौ सिङाव होगोन आरो आं बेखौ फल्स आरो जिं जिङाव सिङाव होयो जिङाव होगोन इथिं स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था नोंथांमोनखौ खिथिगोन आङो दख'ना सारिनिफ्राय दख'ना माबोरै बनायगोन भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था लोगोफोर दख'नानि जखा लानानै हास'ना लानोसै बे सारिखौ ओमफ्राय सुथाबगोन आरो सुथाबनानै आं नोंथांमोनखौ खिथिगोन उनावहा रेडि जाबोला हिफोरखौ आं थुख्रा थुख्रि हाना लाजोब्बाय लोगोफोर नोंथांमोनखौ खिथिगोन दायो नै सारिखौबो आं हाना लाबाय थुख्रा खालामनानै जखा खालामनानै दख'ना जखा खालामनानै ओमफ्राय नैबे फलसिखौबो आं हानानै लाबाय बेसेबांखिनि लाबाय आङो सुथाबनोसै लोगोफोर आं दख'नाखौ सुथाबखांबाय आगोलनिया कफि कालारमोन आरो गोसोमनै बिदि कफि कालारखौबो आं बिदि खाजोब्बाय ओमफ्राय दा बे गोसोम गांनै सुथाबनानै आरो बे गोसोमखौबो नै दे दा बेबायदि खागोन आं इथिं खाजोबनोसै इथिं दख'नाया सुथाबनाय जाबाय नै बे कफि कालार ओमफ्राय बे गोसोमनै जों लोगोफोर माबायदि नुदों कमेन्टआव हरबानो जाबाय मोजां नुदोंना नुवाखै खरै खिथिलाय दा गानना खिथिगोन दै लोगोफोर ट्राइ खालामना नायगासिनो आरो माबायदि नुयो खासो नै कफि कालार ओमफ्राय नै इथिं गोसोम नै गानगासिनो दै लोगोफोर दे गान थाब गान गानखांबाय लोगोफोर दे खिथिदो बाहाय जानांगौ ना सारिनिफ्राय बनायनाय दख'ना नेट सारिनिफ्राय ओरैनो गानना नायदो आरो दायो समायदो सानैखौबो गोसोम ओमफ्राय कफि सुथाबनाया मोजां जादोंना जायाखै होफाबाय था आं फैसा मोननायनि